नोंथांमोननि गेजेरजोंनो आङो खावलायनो लुबैयो आरो फोरमायनो लुबैयो जे दिनैनि नैबे गिबि खेब मावखुलि गाहाय मावखुलि जोंनि 42 नं भेरगाव बिधानसभा समष्टिनि मावखुलि बेखौ जों दिनै बेखेवबाय। दा बे हाबाफारियावहाय जोंनि थाखानाय एमसिएलए बे समष्टिनिनो दावबायसा बर' बिथाङा बेखेवनानै होफैबाय आरो लोगोसे बिथांजोंनो जोंनि सेन्ट्रेलनि जिल्लानि ब्लकनि प्राइमारिनि बुथनि गासैबो दैदेनगिरि बिबानगिरि बिथांमोना बेवहाय लैहोर लैहोर फैनानै हेफाजाब होफैबाय। बेखायनो आं बिथांमोनखौहाय साबायखर बावदों आरो बिथांमोननो आं हामलायनाय बावहरदों। आसा फारिनाय थाबाय दिनैनि जिथु नुथाय बेथ' मोजां, बयबो लैहोर लैहोर फैदों। जोंथ' एफाग्राब मानसि बेबायदि जों लिंहरनाय जायाखैमोन, नाथाय बिथांमोना गावनो बुजिनानै बे हाबाफारियावहाय बाहागो लाफैदों आरो। दा बेखायनो फैबाय थानाय समावबो निस्सयकय जिखिनि हाबाफारि थागोन माने बिसायख'थिनि थाखायनो माने मा होनना बुङो फोसावदिं हाबाफारियावहाय बाहागो लानो थाखाय बिथांमोना निस्सयकय बाहागो लाफागोन बेखौ माने मिजिंथिनाय थाबाय आरो बेनिफ्राय आङो सासे नमिनेसन होखांनायनि उनाव सासे आबुं माने बिजाथि जागोन। आबुं बिजाथि जाखांनायनि उनावहाय आङो जेला रायजोफोरजों थांगोन बा रायजोफोरनि सेरावहाय बाथ्रा बुंहैगोन बे समावहाय आङो मोनसेल' खोथाखौ बुंगोन जे थांनाय गोलाव समावहाय गोबां माने बिजाथिफ्रा देरहानानै सोद्रोमा जालांबाय, एमएलएआनो जा एमपिआनो जा बा बायदिसिना माने माबानिफ्रायबो बिटिसिनिफ्रायबो जोंहा जालांबाय आरो दायो आथिखालाव जोंहा एमसिएलए जोंनिनो दोलोनि माबा दङ एमसिएलए दङ। बिथांमोननि मावनाय माखासे बिदिन्थिफोरखौ जों नुयो। जोङो नैबे थांनाय 5 बोसोरावहाय जोंनि एमसिएलएआ जेरैबायदि खामानि मावबाय बिनि बादै गुबुन गुबुन माने एमएलएआनो जा गुबुन दोलोनि एमएलएआनो जा बा एमपिआनो जा बिथांमोननि मावनायखौ जों मोजां रोखोमैहाय नुवाखै आरो खामानिखौनो जों नुवाखै। दा बेखायनो नैबे समष्टियाव एफा गुवार समष्टि माने एफा बुरजा सुबुं सानखो थानाय बे समष्टियाव गोबां समयसाफ्राबो दङ। बेफोर समयसाफोरखौ मोनफा मोनफा जेसेबां हायो आं जुदि सुजुग सुबिदा मोनो बा सोद्रोमाखौ जुदि जानो हामारोब्ला निस्सयकै आं मावनो थाखाय नाजागोन। आरो बेवहाय बुंनांगौ बाथ्राया बेनो, मख'नो गोनां बाथ्राया बेनो, गोबां समयसानि गेजेरजोंनो आरोबाव मोनसे समयसाया मख'जाथाव। दिनै बारानिफ्राय बारा जालांदों केन्सार बेमारा बारानिफ्राय बारा जालांदों। नाथाय बिनि थाखाय बे बेरामखौ होबथानो मोजां पलिसि सरकारनिफ्राय जों लानायखौ नुवाखै आरो जायफोर बिजाथि आरो लोगोसे देरहानानै जायफोर मा होनो सोद्रोमा जानानै थांबाय एमएलएआनो जा एमपिआनो जा बिथांमोना बिनि थाखाय जेबो पदक्षेप जों लानाय नुवाखिसै आरो। दा बेखायनो आं देरहायोब्ला बिनि थाखायबो आं आप्रान माने सरकारखौहाय आपिल खालामगोन जाहाथे बे परिबेगा बा बे समस्याया जोबस्राङो आरो बे ओनसोलावहाय जोंहा गोजोन जायो। बेनि थाखाय आङो हाजासे नाजागोन आरो। बेनि गेजेरजोंनो आं आरोबाव फंसे बाथ्राखौ आं बुंनो नागिरबावदों। गाबोन आङो गोथार हाबाफारि लानानै डिसि कर्टआवहाय हान्थिगोन। गाबोन आं आंनि नमिनेसनखौहाय दाखिल खालामनो थाखाय आङो आसा खालामदों सानदों। जोंनि माखासे सावरायनांगौ बाथ्रा दंबावो बेखौ सावरायनानै जों गाबोननि हाबाफारिखौहाय जों मावफुंगोन आरो। बेवहाय आङो साफ्रोमबो आंनि समष्टि बाखि जेसेबांखिनि दैदेनगिरि बिबानगिरि समाजनि मेलेमजिबि आरो जोंजों बोसोन होग्रा बोसोनगिरि बिथांमोनखौ आं खावलायनो लुबैदों जे बिथांमोना गाबोननि सानाव अन्तत' जयैनो लैहोर लैहोर जाहाथे बाहागो लायो। बेनि थाखाय आं खावलायनाय थाबाय।